अनय बसुमतारिया आबाद मावनानै गावखौ ओनसोलाव जाफुंसारनाय आबादारि महरै सिनायथि होनो हादों। गोसो जायोब्ला आरो गोब्राब नाजानाय थायोब्ला सुबुं माहारिया गासै बिथिङाव जाफुंसार जानो हायो। बेबायदिनो चिरां जिल्लानि थाइखाजरा VCDCनि सिङाव थानाय मध्यम दाखिनगाव गामिनि अनय बसुमतारिया गोबां रोखोमनि मैगं आबाद मावनानै गावनि नखरखौ 2 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो सुंथाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिनिखायनो गावजों लोगोसे बेखार थानाय लाइमोनफोरखौबो बेखार थायालासे आरो साख्रि बाख्रियावल' गोसो होआलासे आबाद बिथिङावबो गावखौ नांथाबनो खावलायदों बिथां आबादारि अनय बसुमतारिया। नंगौ, आङो थांनाय बोसोरनैसो सिगांनिफ्रायनो बेबायदि एसे आं आबादखौ मावबोबाय थादोंमोन। देग्लायनि बोसोराव आङो एसे बांसिनै आबादखौ मावनाय जादों। गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबाबो आङो आबादखौ मावनाय जादों। दा बाहाय गोबां रोखोमनि आबाद दङ। फुलकबि, अलकबि, बान्दा कबि आरो टमेट', आलु, फान्थाव बायदि बायदि आबाद दङ। दा बाहाय मोजां मोनदों आङो आबादखौ मावनानै। आबादाबो नोंथांमोनानो नुबाय निस्सय एसे जादों। दा बेखौ मावनानै आङो खोब गोजोननाय मोनदों आरो साक्सेसफुल जानाय बायदि मोनदों आरो। नोंथाङा बे आबादखौ मावनायाव बेसेबां बोसोरनिफ्राय मावबोदों? आङो बे आबादखौ बेबायदिनो एसे बोसोरथाम बोसोरब्रैसोनि सिगांनिफ्राय मावदोंमोन। खिन्थु एबारनि बोसोराव एसे खाबु मोननायलाय, मावनो समखौ मोननायलाय आङो एसे बांसिनै मावनाय जादों। नोंथाङा सोरनिफ्रायबो थुलुंगाखां मोनसे सापर्ट मोनदों नामा? ओरैनोथ' आं बेबायदि रावनिफ्रायबो बर्थमानाव दासिमाव बे आबाद मावनायनि सायाव जेबो थुलुंगानाय मोनाखै। आंनो गावनो खस्थ' खालामनानै नैबे आबादखौ आङो मावनाय जादों। नोंथाङा बे आबादखौ मावनायाव माबायदि खस्थ' मोनदोंमोन? नंगौ, जेब्ला मानसिया हार्ड वार्क खालामो आरो खस्थ' खालामो अब्लासो लाइफआव साक्सेस जानो हायो। थिग बेबायदिनो आङो बे मैगंखौ मावनायाव एसे एनै खस्थ'आ मोनदोंब्लाबो एथ'ग्राब बेबायदि बोलोनि खस्थ' नङा जे बेखौ थिखोनो हालायै बेबायदि खस्थ'जों मावनाङा। माखासे नोंनि मावनायनि फर्मुला आरो ब्रेनजों एसे खस्थ' खालामबानो मावनाया आबादा मोजाङै जायो। आरो बोलो नांलायगौ आबाद मावनायाव बेबायदि नङा। आं बेखौबो खावलायनो सानो जे आबाद मावनायाव गोबां रांखान्थि नांगौ नैबेबो नंजोबा। गावनो जुदि ओरैनो थास्लायस्लाय माखासे समखौ दिहुननानै सानसेयाव गैयाबाबो 2 घन्टा 1 घन्टा खरि दिहुननानै सम दिहुननानै आबादखौ मावोब्लानो खम खरसाजोंबाबो आबादखौ मावनानै दिहुननो हायो। आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों बुंथिनाय जादों। आरो आं बेखौनो बुंथिबावनो सानो जे जिथु जोंनि ओनसोलाव गोबां लाइमोनफ्रा ओरैनो बेखार थास्लायस्लाय जाय बिथांमोनहा माने एसे एनै हा दङ, बिथांमोनहा एसे खस्थ' खालामनानै नैबेफोरबायदिनो दा आं मावनाय बायदिनो आबादखौ मावनो आं खावलायदों। मानो होनबा नैबे आबाद मावनायनि गेजेरजों जोङो गोबां रां आरजिनो हायो आरो गाव गावनि न'खर दानायाव आरो संसार सोलिनायाव गोबां हेल्प मोनो। आङो बेखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायनाय जादों। बे आबादखौ मावनायाव बेसेबांसो रां खरसा जादों? ओरैनो आङो बे आबादखौ मावनायाव ओरैनो दासिमाव जोलै बायनाय आरो माखासे हालेवनाय, मुलि सारनाय बेखौ लानानै हाजिरा होनाय बेफोरखौ लाजोबोबा 30निफ्राय 35,000 दा 30निफ्राय 35,000 सिमा दासिमाव खरसा जाबाय। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर साबसिडि बा रां अनसुंथाइफोर मोनदों नामा? ओरैनोथ' आङो दहाय एसे सिगाङावबो बुंदों, दासिमाव आङो खुनु डिपार्टमेन्टनिफ्राय दिनैसिम बेबायदि अनसुंथाइ बा साबसिडि मोनाखै। आङो बेखिनिखौ खावलायदों। थारैनो नोंथाङा बे आबाद मावनानैनो न'खर खुंगासिनो दङ ना? नंगौ, आङो थांनाय बोसोरथाम बोसोरब्रैसोनि सिगांनिफ्रायनो बिसेसकै आंनि जिउ खुंनायाव
आङो गिबियावनो बे आबादखौनो बुंनांगोन। आङो आबाद मावनायनि गेजेरजोंनो आङो न'खरखौ सोलिगासिनो दङ। एरियानि सासे सुबुं जानानै बिथांनि आबादखौ नोंथाङा नुयो, बेवहाय नोंथाङा मा बुंगोन? नंगौ, बिथांनि आबाद मावनायखौ नुनानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो एखे VCDCनिनो हिसाबै आङो सम सम बिथांनि आबादखौ मोजां नुनायखायनो आं नायफैबाय थायो आरो समाव ओरैनो बोथिसे बोथिनै जोङो बिथांनिफ्राय जानोबो लांनाय जायो। बिथाङा गोथौ सिन्था खालामनानै माने आबादखौ मावदों आरो बांसिननिफ्राय बांसिन बोसोरफा एफा बारा मावबोगासिनो, बांसिन मावबोगासिनो आरो साबसिनबो जाबोगासिनो आरो बेखौनो लानानै बिथाङा माखासे न'खर खुंनायाव माखासे सहाय मोनगासिनो दङ। बेखौनो जोङो सम सम सावरायलायो आरो जाहाथे बे एरियानि बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरा बिथांनि मावनायखौ नुनानै जाहाथे एरियायाव ओनसोलाव थुलुंगाखांनाय फैयो आरो जोङो फरायनानै साख्रि बाख्रिल' आसा खालामाबालानो जोङो गावबागाव माबा मोनसे हा गैयाब्लाबो बा हा दङब्लाबो, हा दंनायाथ' हा गावनि हायावनो मावनानै बिथाङा बिथांबायदि मावनो हागोन आरो हा गैयिफ्राबो गावनि खायदा कौशलजों बेलेगनि हाखौ लानानै बेफोरबायदिनो मावनो जाहाथे थुलुंगाथों आरो बिथांमोना जिउ खांनायाव जाहाथे बयनिफ्रायबो बिनो गोनां दाजाथों। बेखायनो बेखौनो आसा खालामदों जों ओनसोलनि जानानै। माखासे मावनानै मोननायखौ जोङो बावगारनाय बायदि बिरनाय थाखाखौ नागिराब्लानो गोलैनानै थानाय थाखाखौ नागिरनाय बाथ्रा दङ। थिग बे रोखोमनो गावनि आथिङाव गाव गसंथानोब्ला जेखिनि हा दं बेवहायनो माबा मोनसे आबाद मावनानै रावनावबो बिनाङा जासे जोङो न'खरखौ खुंनो हायो। बे लेखायै जाहाथे जोंनि लाइमोनफ्राबो बेबायदिनो थुलुंगाखांथों होननानै आं मिजिं खालामो आरो जोङो नुनो मोन्दों माखासे लाइमोनफ्रा, दानि लाइमोनफ्रा आबाद मावनायखौ नागारनानै समाज बेरेखा हाबा, जायबा ड्राग्स बायदिसिना बाहायनाय, बेफोरावसो बांसिन गोसो होनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेनोथ' जोंनि मोनसे भाइरास बायदि, ओनसोलनि भाइरास बायदि। दा बिथांमोना बे फारसे मेगन नुयै बायदि जादों। बेखौनो लानानै बिथाङा बयबो नुसारथों आरो बयबो मिथिथों, आंबादि मावथों होननाय बायदि बिथाङा सासे थुलुंगाखांनाय, सासे राफोद बा गोख्रों आबादारि जानो थांगासिनो दङ आरो बिथांनि आसा खालामदों बिथांनि मावनायखौ नुनानै जोंनि माखासे ड्राग्स जानाय, माबा जौ फाग्ला जानाय, माबा बेंगालराव थांलाबायनायफ्राबो, हा नागारनानै थांलाबायनायफ्राबो जाहाथे बिथांमोनहाबो फैनानै बेफोरबायदि नैबे बिथांबायदि जाहाथे आबाद मावनानै जोङो बिसि फिसा नागारनानै जाहाथे खैदां खैफोद जाहैनाङा। जों नुदों बेंगालराव थांनानै सोरबा थैहैदों, सोरबा लामा आन्दायदों, सोरबा बायदिसिना जाथाय जादों। जाहाथे बेफोर जाथाया